दिनै फिसाला गैया नामा आबौ? गैयालै। बबाव थांदों दिनैलाय? ओइ गामियाव दहाय थांनायानो दाबो फैनो रोंला मा जाखोथाय? दाख्लै माबा लांदोंमोनलां केरेला 2 किल' बाखि लांदोंमोन। आरो माबा लांदोंमोन बानलु। दे होमबा होलांबा होलांदो बाखिखौ। होलांगोन बारु एसे माबा माबि रायज्लायनो नागिरदों आं नोंजों। गोदोथ' नोङो बिराद नाटक खालामोमोनलै आबौ। खालामनायाथ' खालामोमोन माथो आजिखालि जेबो इन्टारेस्टआनो गैला मानसिफोरा। ओंखारला। गोमाजोबलांबाय बेफोर गोदोनि ना नाटकफ्रा। थांखु जानोबा एसे। गोदो मा रलखौ लायोमोन आबौआ? आं बिदिनो मुसुराहारि, बिक्रमसु, बिक्रमादित्य बिदिनो बायदिसिना लायोमोन आरो। बै उसुरनि मिनिनायखौ खेबसे खोन्थालाय आबौआ। माबायदि मिनियोमोन नों बै नाटकखौ बानायनाय समाव? गोदोथ' नाटकखौ बानायदोंमोन दा एसे अब्लाबो एसे मिनिना खोन्थानायसै। एसे नांथा नुंथा जागोन बायदि मोनदां। जायो दे खेबसेल' मिनिना खोन्था। मोनसे राव फेसननि माबाजोंसो मिनिनाय सोदोबा ओंखारोमोन नालाय। दा मोनसेबो जोंहा राव फेसन दा गैया। ओरैनो सादा सिदिखौलाय खनसे सिखौ मिनिना खोन्थानो हागोन आं। देनाय खोनासंनायदों। माबा मोनसेनिखौबो नांगौ। जिखुनु उसुरहारि नोंथ' राजा आकबर होननाय खोनादोंमोन माने आं। एसे जों उन्दै उन्दैमोन नालाय बै समाव नुनो मोन्दोंमोन। बै 14 नभेम्बर आरो माबा लोखि फुजा बेयाव खोन्थायोमोन ना। बेयाव जों उन्दै उन्दैबाबा एकदम माने नायहैयोमोन माने जोङो। हायोमोन जों बाजालायनानै थांनानै। मुसुरहारियाथ' मिनियो। ओरैबायदि मिनियो माने गाव देरहासार जानो हानायखौ नायनानै देरहासार जायोब्ला दाम बारिदोंलै गया। खावफै खावना हरनांगौनो।